खुलुमबाय लोगोफोर आंनि चाम्पा ब्लगाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर नोंसिनि रिक्वेस्ट बायदिनो आङो दिनै आरो भिडिअ मोनसे लाबावबाय बेनो जाहैबाय फाइल्सनि टपिक लानानै फैदों लोगोफोर दिनै गोबां मानसिफ्रानो फाइल्स बेरामजोंहाय भुगिनानै दङ बिसोरनि थाखाय आं लाबोदों लोगोफोर दिनै आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दङब्ला नायलांदो लोगोफोर दिनै जोङो न'आव थानानैनो जोङो माबायदि सोखानो हायो एबा जों माबायदि कन्ट्रलाव दोननो हायो बिनि बारै आं रायलायगोन दिनै मा जानांगौ मा जानाङा मा खालामनांगौ मा खालामनाङा आरो बियो मोनबेसे टाइपनि बेखौ आं खोन्थालांसै लोगोफोर दिनै फाइल्स होननाया मा फाइल्सआनो जाहैबाय जोंनि फायखाना लामायावहाय बेदर बायदि ओंखारो बेन्सफ्रा बुनानैहाय डाइलेट जानानैहाय बियो गिदिर बुरदां जायो जे बे फायखानानि लामा जिं जिं गासैबो सिथर बायदि गोलाव गोलाव ओंखारो लोगोफोर बिनि थाखायनो माने मानसिया जेनेबा बे बेरामा जायोब्ला बिदिनो फायखाना खालामनो खस्थ' जायो जेब्ला समाव फायखाना गोरा खालामो होमब्लानो बे ब्लिडिं जायो सायो जराय हाबनो हाया गसंहाबनो हाया बेफोरबायदि जायो लोगोफोर बे फाइल्स बेरामा जायोब्ला नाथाय जोङो सायख'नो गोनां फाइल्सल' होननो जोङो नाथाय फाइल्स फिस्टुला बे जायगायाव जायो जोङो डक्टरासो मिन्थिगौ इयो फाइल्स ना फिस्टुला ना फिसार्स जोङो डक्टरनाव थांनो गोनां लोगोफोर जोङो हम ट्रिटमेन्टखौ जोङो मालाबाबो सिगां लाग्रोनाङा लोगोफोर हम ट्रिटमेन्ट माने लोगोफोर न'आवनो ट्रिटमेन्ट लानाय जेरै जोङो अजा हारिनि फार्स्टआवनो जोङो जाग्रोयो मुलिफोरखौ जोङो बाहायग्रोयो बेफोरखौ बाहायग्रोनो नाङा जोङो कनफार्म खालामग्रोनांगौ लोगोफोर बेयो फाइल्स ना फिस्टुला ना फिसार्स ओमफ्रायसो जोङो डक्टरनि बाहायोना बाहाया बे नोंसिनि सायाव ना अजानिल' बाहायो बे गाव गावनि सायाव लोगोफोर नाथाय जोङो कनफार्म मोनथिग्रोनांगोन बियो फाइल्स नंगौना नङा लोगोफोर मोननै रोखोमनि दङ लोगोफोर इन्टारनेल फाइल्स आरो एक्सटार्नेल फाइल्स माने इन्टारनेल फाइल्सआनो जाहैबाय माने सिङाव जायो बियो जोङो बेखौहाय नुनो मोना माने जेब्ला समावहाय जोङो कलनस्कपि हारि खालामो होमब्लाल' जोङो मोनथियो दे बे इन्टारनेल फाइल्स माने सिङाव जायो बे फायखाना फैग्रा लामानि बे सिङावहाय जायो रेक्टामावहाय लोगोफोर ओमफ्राय एनेल केनेलावहाय जायो लोगोफोर ओमफ्रायहाय माबाया जाहैबाय बे एक्सटार्नेल फाइल्सआ जाहैबाय जों नुनो मोनो लोगोफोर बे फायखाना खालामग्रा लामा सिदानो बेयो बुदांदां जानानै थायो लोगोफोर नोंसोरो मोनथिखागौ जायफ्रा जादों जों गाव गावनो मोनथिखायो आंनि न'खरावबो दङ फाइल्स जानाया लोगोफोर नाथाय इन्टारनेल फाइल्स नाथाय खोन्थालांनोसै लोगोफोर आङो बे मोननै रोखोमा मानि थाखाय जायो आरो मा खालामनो गोनां माने इन्टारनेल फाइल्सआनो जाहैबाय सिङाव जाखाबाय नालाय लोगोफोर बियो मानि थाखाय जायो लोगोफोर माने जेब्ला समावहाय जोङो दै खम लोङोब्ला निस्सय खमावनो जोङो 4 लिटार्स पर डे लोंनांगौ जोङो सानसेनि गेजेराव 4 लिटारखौ जोङो दैखौ लोंथारनांगौ नाथाय जोङो लोंनो हाया गाङाल' होनो दैखौ दै गाङाब्लानो जोङो लोङा दै गाङोबासो लोङो नाथाय बियो बिराद मिस्टेक लोगोफोर जों बयबो दैखौ लोंनांगौ जों देहाखौ हाइड्रेटेड दोननांगौ ओमफ्राय जाय मानसिया बिदिनो फायखानाव थांनानै खसा जानोसै बोलो होबाबो फायखाना फैलाया बोलो होथाबबाय थानोसै बेहायबो जोङो फाइल्स जानोसै बिदिनो सिङावनि फिसा बे बेन्सफ्रा बुनानैहाय बेहाय ब्लाड क्लट जानोसै ओमफ्राय बेनो बेफोरबायदिनो ब्लिडिं जाबाय थानोसै लोगोफोर जेब्ला फायखानाया गोरा जानानै फैयो होमब्लानो थैया स' फैबाय थानोसै बेफोरबायदि आरो प्रेगनेन्सि टाइमाव मस्टलि प्रेगनेन्सि टाइमावहाय अजन बारायनायजों मानायजों माने फाइल्सआ जानो इजियैनो जायो लोगोफोर बे फायखानाफ्रा खसा जानानैहाय ओमफ्राय जायफ्रानाखि हेभि अबजेक्ट एबा बिराद बोलोनि खामानि मावबाय थायो बिदिनो लिफटिं थिखोनाय मानाय बेफोरबो जानो चान्स दङ लोगोफोर आरो अबेसिटि मोदोम गिदिरफ्राथ' जानो चान्ससिनखा लोगोफोर बेफोरबायदिनो आरोहाय जोङो माबा सिस बाथ जुदि क्रनिक बारा जाथारबायब्ला जोङो सिस बाथबो खालामनो हायो गामलावहाय दै गुदुं लादो दुंब्रुनो एसे दुंब्रुब्रु लादो लानानैहाय जोङो बेहाय बेटाडिन सलिउसन मोनो दखानफ्रावबो जोङो फार्मासियाव मोनो बेटाडिन सलिउसन नङाबा हालदै गोथां नङाबा निम बिलाइजोंहाय जुदि दैखौहाय फुदुंनानै जोङो 15-20 मिनिटसो जोङो जेराय हाबोब्लाबो जोङो रिलिफ जायो बे फाइल्सआ हारसिङैनो रानलाङोबो लोगोफोर नोंसोरो न'आवनो ट्राइ नोंसोरबो खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जोङो जुदि बांद्राय आलौदोंब्ला सानाय मोन्दोंब्ला जोङो बे न'आव फ्रिज दङब्ला जोङो बे आइसआलाय दैखौहाय जोङो जुदि सोनानै दोनोब्ला फ्रिजआवहाय गोबाव सोनानै दोनोब्ला बे आइस दाखा खायो जों बेखौबो सियावहाय एसे फाननानैहाय जोङो होनानै लानो हायो बे जायगायावहाय आरो बेजों लोगोसे जेनेबा एल'भेराखौथ' जोङो न'आवबो गायखायो नालाय जों एल'भेराखौ हानानैबो जोङो फुननानै लानो हायो
फुं मोना बेबो एन्टिबेक्टेरियेलबो खामानि होयो नालाय बियो गाराया रानलांगोन लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बे निम बिलाइयाथ' निम बिलाइखा, निम बिलाइयाबोथ' बे रानहोखायो नालाय लोगोफोर, बे रानगोन आरो सामब्राम गुफुरखौबो जुदि जोङो गोथाङैनो जुदि दोखो दोखो उंग्लिनानै जुदि जोङो फुननानै लायोब्ला बेबो रानलांनो चान्स दं लोगोफोर। आरो बेजों लोगोसे माबा जानाय फिथाइ सामथाइ जोङो स्पेसियेलि जोङो गोरा बुस्थु जायोब्ला जायो नालाय लोगोफोर, बिनि थाखायनो जोङो जेरै थालिर, पापाया, फ्रेश भेजिटेबल्स जोङो बेफोरखौ जानो गोनां। मैगं गोथांफोरखौ जोङो लाइ, लाफा, मुला, गाजर, बिटरुट, बिदिनो खुमब्रा, लाव बेफोरखौ जों जानो हायो। मैगं गोथांफोरखौ हार मैगं गोथांखौनो जोङो जानो हायो। मानो होनोब्ला जोङो फायखाना नरम जायोब्ला इयो आस्थियैनो निस्सय रानलांगोन। ओमफ्राय दैखौथ' जोङो लोंखाथारनांगोन लोगोफोर। जोंनि गोबां मानसिफ्रानो दैखौ लोंनो बायो। 4 to 5 लिटार्स लोंनांगौ लोगोफोर पार डे सानसेयावहाय। जों दै गाङा, जोङो दैखौ मोखाङावनो दोननानै लानांगौ लोगोफोर। जागफोरखौ एबा दै ग्लासफोरखौ जोङो मोखाङावनो दोनना लानांगौ, जाहाथे जोङो गोसखांनानै लोंनो हायो। बेफोरबायदि बेरामा थाबैनो जायो। बेफोरबायदि बांद्राय बेदर जानाय, बेदरखौथ' जोङो खमायनांगोन, एबा जों हायोबा बेदरखौ नागारोबाबो मोजां फाइल्स बेराम जायोब्ला। मानो होनोब्ला फाइल्सआ गोबाव सम लायो हामनो लोगोफोर। हयथ' डक्टरनाव थाङोब्ला जुदि क्रनिकबाथ' नोंथां अपारेशनबो खालामनो गोनां जायो लोगोफोर। बेखौहाय हानानैबो गारो, बे डक्टरनिसो चइस, डक्टरा मा होनो बिसोरसै लोगोफोर। बिनि थाखायनो माने आं खावलायो लोगोफोर, जाहाथे जोङो बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानो हायो। जोङो न'आवबो हम ट्रिटमेन्ट लानो हायो, नाथाय जोङो डक्टरनाव थाङोब्ला सबसे साबसिन डक्टरासो ट्रिटमेन्ट होगोन लोगोफोर। आरो जोङो फायखाना खालामनायनि सिगांबो जोङो डक्टरा मुलि हरखायो। फायखाना खालामनायनि सिगांबो जोङो मुलिखौ सोनानै लानो हायो, एबा मुलिखौ फुननानै जोङो खिनो हायो। होनब्ला फायखानाया जुदि गुरै जानानै फैयोब्ला हयथ' ब्लिडिंआबो जानो हागौ लोगोफोर। दानिया आजिखालिथ' फाइल्सनि ट्रिटमेन्टआबो एभेलेबेलसै। जुदि बारा सिरियास जायोबाथ' जोङो डक्टरनाव निस्सय बिदि अपारेशनबाबो खालामजानो गोनां जागोन। नङाब्ला बेफोरनो उनावहाय केन्सारबो जानो हागौ लोगोफोर। बार जुदि ब्लिडिं जाबाय थायोब्ला, बे गाराया जुदि राननो रोङाब्ला निस्सय बे केन्सारबो जागोन। बिनि थाखायनो लोगोफोर डक्टरनाव थांनो गोनां। जुदि नोंनावहाय जेबो अपसन गैलेला, निस्सय नोङो सार्जारिबाबो खालामनो गोनां जागोन। दाथ' लेजार थेरापि हारि दंसै लोगोफोर, लेजार सार्जारि हारि खालामो। बे सहसैनो लोगोफोर, जों गिनो नाङा, जोङो मोजां डक्टरनो देखायनो गोनां। बेनि थाखायनो आं खावलायनाय जाबाय लोगोफोर, जुदि बेफोरबायदि जानानै दङब्ला न'आवबो ट्राइ खालाम, नाथाय डक्टरनो देखायनाया सबसे इम्परटेन्ट। डक्टरासो चइस खालामगोन, जेनेबा बेयो अपारेशन नांसिगौ ना बियो मुलिजोंनो हामगोन लोगोफोर। डक्टरफ्रा जेब्लायबो फार्स्टआव मुलिसो हरग्रोखायो। बेनि थाखायनो जोङो फाइल्सआ हामानो होनो मानसिफ्रा, नाथाय फाइल्सआबो हामो गोरलैयैनो। नाथाय जेब्ला गावनो साबधान थायो, एब्ला गावनो कसिस खालामो फाहामनो थाखाय, बेफोरबायदि हम रेमिडिसफोरजोंबो हामनो हायो लोगोफोर। बेनि थाखायनो आं खावलायनाय जाबाय। हामबायसै, गुड लाक।